everybody, जोंहा दिनै बेसेबा गोबावनि उनावहाय almost 2 years ने 2 yearsनि उनावहाय दिरबिलाव थांनो नागिरदों दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै नै हेजेला बिबैजों उनावहाय हेजेला होननो रोंबायना होनो हेजेला जोंनि प्रि वेडिं फट'शुटनाव थांनायनिफ्रायनो थाङाखैमोन खोमा दिनैसो थांसै माब्रै जानानै दङ जायगाफोरा ओरैबायसा फाननिलै माबादों मेगन माबादों होनबावदों होनला हेजेला होननो रोंबाय ना हेजेल होननो रोंबाय मेगन गाबा फैखोसै बस'नायखाय होनबावबाय नोङो आराम फैनानै माबा गाखो नाव गाखोगोन होनदोंमोन मा जि मोसौ नायदों हेजेला नैबे माबाखौहाय लेंबोनानै मोसौखौ होनथारो मेगन नुवाखै नोङो मोसौ नुदों गोलैगोन मा जोंहा सफैबाय नै ओमफ्राय ओरैबायदि दै लोमजोबनाय बेरायहैजाया ओंखारजाया दसे एसे थांसै नै ओरैबायदि दै लोमजोबनाय दैजों थांनोसो बाबायहाय जों दैजों ससे ओरैनो थाबायलाहैसै दै लोमजोबनाय नै दै लोमजोबनाय Hazel. हेजेला बिराद खुसि आरो बिराद गेलेबाय बियो खुला फिल्ड मोनबाय नालाय लांदां ओंखायनो जा गेलेबाय ओमफ्राय नै जोङो बेयावहाय मम' लांनो फैदों मम' लांनानै चिकेन विंस सावहोबाय आरो न'आव लांसै ओमफ्राय जोंहा फैनायानो रं टाइमिं बायदि जाहैबाय आरो बिराद अखा हासोनायावसो फैबायना जोङो ओमफ्राय सेस दै बाना लोमजोबनाय नङाबा जों नाव गाखोगोन सानदोंमोन ओमफ्राय उन्दै गोनां ओंखायनो नावबो गाखोआसै जोङो बिदिनो फट' लाबाय दसे थाबायबाय ओमफ्राय नानिखौ गेलेहोनानै फैफिनबाय ओमफ्राय फैफिननानै नै जोङो टाउनावहाय मोनफैबाय टाउनाव मोनफैनानै ब्रिजनि गाहायाव जे बिरियानि मोनोना बेखौ लानो नागिरदों नै बेयावनि बिरियानिया बिराद गोथाव आरो दा इन्डिपेन्डेन्स डे ओमफ्राय मोनाबायबो न'आव मेंफैनोसै होननानै मोनायाव बेखौनो डिनार जाहैनोसै होननानै जोङो चिकेन बिरियानि लाफैदों नै ओमफ्राय न'आव फैनानै सासे आब'आ पाराटा अमाबो एवनानै लाबोदोंमोन दा बेखौनो जाबाय जोङो